So दा आंनि बङाइगावआव दंफैयो बङाइगाव क्लक टाउन बिना टिकेटआव भिआइपिआव हाबगोन आरोना So दा आंनि बङाइगावआव दंफैयो दा आंनि बङाइगावनिफ्राय थांगासिनो मोनसे खामानियाव आरोना पार्सनेल खामानि ओमफ्राय दा दुरान्ड कापआव एकथायावसो एन्ट्रि जाहैगोन आरोना दा मोनगोन ना मोना मिथिला आरो स' लोगोफोर दुरान्ड कापखौ गारना फैनानै दा निउ बङाइगावआव सासे लोगोखौ नेगासिनो दा आंनि पार्सनेल खामानि जादों आरोना बे पार्सनेल खामानियाव फैनाय जादों आरो आर्जेन्ट नालाय फैनाय जादों आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा दा थांबाय थागोन आङो दुरान्ड कापआव मोरै जायो एन्ट्रि खालामनो हागोन ना हाला मिथिला आरोना आं थाहैखानोसो नागिरदोंमोन साइ हस्टेलाव आरोना दा नायसै मोरै जायो दा लोगोआ फैगासिनो नोंथांमोना नुगोन दे होमबा लोगोफोर बङाइगाव क्लक टावार इतना स' लोगोफोर फाइनालि नै आं दा सफैबाय दा सफैनानै हस्टेलाव ओंखाम जानो नागिरदों आरोना हस्टेलनिफ्राय लायबाय स' लोगोफोर नै दा आं चार्ज होगासिनो चार्जारजों आरोना गोदान लाबोदोंमोन ओमफ्राय नै केमेराया बेजोंनो खेबगोन आरोना फुल जुम होनानै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा ओरै प्रग्राम जागासिनो ओरै आरोना नै दासो फैहांगासिनो मानसिफ्रा दा आं हस्टेल सिङाव दं आरोना गोलोमफुबाय दा भिआइपिआव थांगासिनो आरोना लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय बिना टिकेटआव भिआइपिआव हाबगोन आरोना मतलब कुछ भी लोगोफोर बल खेलाया जागासिनो आरोना बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट एफसिजों नोंथांमोना नायबाय थानो हागोन बड'लेण्ड एफसि पाब्लिकफोर बड'लेण्ड एफसि नर्थ इस्ट एफसि गेजेराव आरोना दा लोगोफोर दा गेमाथ' जोब्बाय दा जोबनानै फैबाय आरोना रुमाव नै दङ दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो गोदानै फैदोंबा आरोना नोंथांमोनखौ सापर्ट होनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय थेंक्स फर वाचिं गाइस आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबाय थागोन आरोना बाय बाय